सासे सिख्ला बियो मेगन खानि बियो गावनि मेगन खानिखौ लानानै जोबोर दुखु सम सम इसोरखौ दुसिनानै जोबोर गाबो। बिजों रावबो लोगो जायामोन नाथाय सासे सेंग्राया बिखौ जोबोर खुसियाव दोननो नाजायोमोन। बिजों सानफ्रोमबो रायज्लायो सानफ्रोमबो लोगो जायो बिनि सुखु दुखुआव हेफाजाब होफायो। बेबायदिनो बै सेंग्राया बै मेगन खानि सिख्लाखौ मोजां मोनबाय। सानसेखालि सेंग्राया बै सिख्लाखौ सोंनायसै नों आंजों जुलि जागोन? सिख्लाया बुंनायसै थारैनो आं मेगन खानि नङामोनब्ला आंनि मेगना नुनायमोनब्ला आं नोंजों जुलि जागौमोन। साननैसोनि उनाव बै सिख्लाया डनेसनाव मेगन मोननायसै। जेब्ला बियो मेगनखौ खुलिनानै नायो गिबि मेगन नुयो अब्ला बियो गोमोहाबनायसै। बै सेंग्रायाबो मेगन खानामोन बिखौ नुनानै बियो जोबोर गोमोहाबो। बै सेंग्राया सोंनायसै दायो नों मेगन नुबाय नों आंजों जुलि जागोन? सिख्लाया बुंनायसै सरि आं नोंजों जुलि जानो हानाय नङा मानोना नों मेगन नुवा। बेखौ खोनानानै सेंग्राया जोबोर दुखु मोननायसै आरो गाबै गाबै थांनायसै। साननैसोनि उनाव बै सिख्लानाव गांसे लाइजाम फैनायसै। लाइजामाव लिरनाय दंमोन लोगो आंनि मेगनखौ जोथोनाव लाखि। बै लाइजामखौ फरायनायनि उनाव सिख्लाया गुबै बाथ्राखौ बुजिनानै मोनबाय। मेगन डनेसन होगिरिया बै सेंग्रायानोमोन होननानै। बेनिखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा। सोरनिबा जिउआव सोरां होनो थांनायाव नोंथांनि जिउआ अराय समनि थाखाय खोमसि जानो हागौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों खुलुमबाय।